बा जोबोद मोजां नै बर'फ्रा फाननो रोंदों बर'फ्रा सना रुपा मा होननांगौ जेखौ सना आसान खिरा जोबोद मोजां बर'फोरनिफ्राय नै गुबुनफ्रा बायदों जोबोद मोजां बिदिनो रोंनांगौ बर'फ्रा मादै बबेनिफ्राय लायो बे सनाफोरखौलाय डिमापुर आरो बाहा लायबावो कलकाता सिलिगुरि सोरबाफोर होफैयो ना लायो होफैयो ना बर' मानसियानो रोंदों नै जोबोद मोजां बर' मानसिया सना फानदों आयौ माथो बर' रोंलायगौ मादैयाबो बर'खासो माथो नायबा बर' नङा बायदि नुयो ओमफ्राय मादै बेसेबां बोसोर जाखो बे सना आसान फाननायफ्रालाय 15 बोसोरसो जाबाय बा जोबोद मोजां ओमफ्राय मादैया बबे गामिनि बबे जायगानि जों फानबाय बिसोरो गोदोनिफ्रायनो मा जायगानि गुरुबासानि ओमफ्राय मा हाथायाव फानहैयो बेनोथ' मा बाजाराव फानहैयो सान्तिपुर आवजार काजलगाव आरो रानिखाता आरो बेंटलावबो जोबोद मोजां नै मादैमोनहा बर'आनो सना फानदों नोंथांमोनहा काजलगाव बाजाराव फैबा बे मादैनिफ्राय बायफै आरो जोंहा नै मादै सासे दंबावो मादैयालाय बेसेबां बोसोर जाखो 8-9 बोसोरसो जाबाय बेनिफ्राय मालालाय बबेनिफ्राय लायो मादैयालाय आसान खेरा नै आसान खेरा माला ओमफ्राय मा आथा होनदों एन्जर आथा नै एन्जरा सिथाबनानै थायो आरोना एन्जरनि जुदि न'आव उफुद्रुक एन्जर दंबा बायदो नै एन्जरनि आथा जाहैदों एन्जरा फुरा सिथाबबाय आरोना सिथाबनानै थैयो गिदिरबाबो आरो नै सिखाबो बे सिखाफ्रालाय बबेनिफ्राय लाबोनाय बे डिमापुर नागा सिखा नै दाबा मोजांथार गय खावनो मैगं हानो लांफैनो हागोन ओमफ्राय मादैयालाय मा बाजाराव थाङो नोंथांमोनहा भिडिअ नुखाबाय सिनायनानै लाखादो नै मादैखौ नोंथांमोनहा बे मादैनिफ्राय बेबायदि सिनाय सना खिरा आसान माला माबा माबि बायदो रोंनांगौथ' नङाबा गुबुन हारिफ्रासो खामाय लागासिनो ना जों बर' हारिफ्रा थाखा गारनोल' रोंगौ बेफोरबायदियाव ओंखारनांगौ जोबोद मोजां जादों सिनायना लादो नै मादै सानै काजलगाव बाजारावहाय फैदों दिनै रबारावहाय आरो ओरैहाय नै मादै सासेबाव नोंथांमोनहा नुयोबा बे मादैमोननिफ्राय बायदो जोङो थुलुंगा होनांगोन मादैमोनखौ जाहाथे गोबां बेबायदि बर' आइजोफ्रा ओंखारनाय बायदि गुबुन रोखोमनि फाननायफ्राव फालांगिफ्राव आरो जोंहा नै मादै सासे दंबावो सना फानदों सना आसान आस्थाम ओमफ्राय माला गोदोनायाव गानग्रा मा होनो मणिपुरनिफ्राय नारिया बेखौनो नागिरबाय थायोमोन आङो बे नाथुरनि नाफाम बायदि बिराद गोथाव जायो ओमफ्राय बेयो ना फिथिख्रिनि मणिपुरनिफ्राय लाबोनाय नोंसोर लायो मादैयालाय मा जायगानिफ्राय लाबोयो बे मालफोरखौ डिमापुर ओमफ्राय बेसेबां बोसोर जाखो मादैया 8 बोसोरसो जाबाय ना ओमफ्राय बबे गामिनि मादैया बङाइगाव खाग्राबारि ओमफ्राय मा बाजाराव थाङो मादैया खैला मैला
आमगुरि काजलगाव मादैखौ सिनायनानै लादो नै आमगुरि खयला मयला बेनिफ्राय नै काजलगाव बाजार आसान फानो डिमापुरनिफ्राय माल लाबोयो जाहैदों लानो सां बेखौ ना गोरान नाथुरनि आसार बियो म्यानमारनि दै बै नाथुर आसारा म्यानमारनिसो बियो बेसेबां बे मादै मोना अमा फिसा फानो एसे सोंनोसै मादै मोननिफ्रायबो बे अमा फिसा फाननायनि फालांगिखौ बेसेबां बोसोरनिफ्राय मावबोआ मादै मोनहालाय 25 बोसोर जाबायना मा हाथायाव थाङो थांना बिस्वा थाङो सिनिबा थाङो सोरबा थाङो काजलगाव फैयो नोङो बारायखौ होननांला हाथाय मा हाथायनि नामखौल' खिन्थादो जेरै काजलगाव नामा मंगलबार दे मादै नों खिन्थादो बिसमुरि सिनालि काजलगाव बेयाव थांनो जादों बिसमुरि सिनालि कारिगाव काजलगाव औ दिनै जों काजलगाव फैबायना मंगलबाराव थांबाय थांबाय सुनिबार थांबाय बे अमा फिसाखौ नोंसोर गामि नागिरनानै लायो ना होफैयो नोंसिनो ओमफ्राय बाजारावबो ओमफ्राय मादैयालाय बेसेबां बोसोर जाखो बे अमा फालांगि खालामनाया 35 बोसोर जाबाय 35 बा 25 बोसोर जाबायना दे बिराद मोजां आखा फाखा रोंनांगौ जोंनि हारिया मोनफ्रोमनिबो फालांगिखौ लानो रोंनांगौ एखमबा फिसाफोरखौ अमा फायखारि गेलेना जाहोबाय लामा बावनानै जाहोबाय गोदो ओमफ्राय खासि खालाबायनानै जाहोबाय माइ खामला हाना जाबाय माइ हाजिरा गायनानै जाहोबाय ओमफ्राय रोंबोबायबो आरो फिसाफोरा मोजां बेसेबां फोरोंबोखो फिसाफोरखौ जोंना सासेया बि पास जोबोद मोजां मेट्रिक पास ओमफ्राय सासेया 8 साथाम गथ'फोर जोबोद मोजां नै फिसाजोआ फाइभसिम होनबानो फिसाइ लाहैबाय आयौ गोरलैयाव हाबा लाहैदों बेसेबां बोसोर जाखोमोन बेसेबां बैसो 18 बोसोरसो जाबायमोन 18 बोसोर 18 बोसोरबालाय अरजाला लानो हाबाय गावखौ मिलायहरफिनसै दाना गोदान बिलाइबायबो हाबा होबाबो दे ओमफ्राय आदायालाय बेसेबां बोसोर जाखो आं बिदिनो 10 बोसोर जाबाय ना बबे गामिनि आदाया जों एखे बाजाराव थाङो ज' जोबोर मोजां दे रोंनांगौ दे बेगदार बडिगार्ड गामिया जोबोद मोजां आरो जोंहा नै मादैमोन दंबावो मादैयालाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां 25 बोसोर 30 बोसोर 60 जाबाय ना 55 जाबाय खोमा बोसोर नोंनि बैसोखौ सोङाखै बे अमा फाननाया बेसेबां बोसोर जाखो मास मोननै बा आराय मास गोदानसो बे फिसाया माथो बेसे बुजियाखै आंनि फाननाया जाबायहाय माबा 20-25 बोसोर 30 बोसोर 20 बोसोर ओमफ्राय मा हाथायाव थाङो रबिबाराव फैबाय काजलगाव ओमफ्राय थांबाय बेंटल सुनिबार सानसेफोर एखमबा बिसमुरि थांबाय आरो एखमबा बै आवजार दंना हरैहाय साहा आवजार फाथाय लाइब्रेरि ओमफ्राय मादैयालाय हाबा जाजेननाय बोसोरसे थानायनिफ्राय बिजनेस मावनानै जानो मथा मथि बेसेबां 30 बोसोरसोनि बारबाय नामा आयौ जोंनि फिसाफ्रानो 30-40 जाबाय आयौ होनबाथ' 40आनो लादो बिसोरबायदियानो जाबाय उफाय गैया खस्थ' खालामनानै जानांगौ जायो ओमफ्राय एखे थाङोना एखे बाजार बाजारखौनो जायो बारा सानसेफोर जाया ओरैहाय खोलाहा रासिन आरो ना ओमफ्राय बे अमा फिसाफोरखौ बबेनिफ्राय लायो ना सोरबा होफैयो गामि लायो नागिर ना हाथायबो बायो जोबोद मोजां जोंनि बर'फ्रा बेबायदिनो माने फालांगिखौ लानो रोंनांगौ आब'आ बबेनि काजलगावनिनो ना बेसेबां बोसोर जाखो दख'ना फाननायालाय बोसोरथाम गोदानसो मा हाथायाव फानहैयो सान्थिपुर सबायझार बेंटल चिरां डिस्ट्रिक्टआवल'
चिरां डिस्ट्रिक्ट बारा ओमफ्राय न'आव उइभिं दं नामा उइभिं गैया बायस'नानै फानो ना लाखिजोबो दानाय मानाय गामिनिफ्राय लाखियो आरो ना ओमफ्राय बे दख'ना हाथाया बाहायल' ना दस्रा जायगायाव दंबावो बेहायबो दं बै गाहायावबो दं ना गोदानसो बेयाव गोजाम ए बे गोदान ना जायगाखौ ओरै गाहायावबो दंबावो आरो ना नोंनि ए नों साप्लाइ खालामो नामा बबेनिफ्राय लायोब्रा मालखौलाय आंना उइभिं दङ उइभिं नोंनावनो वाव नुवाखै हारसा मानसियासो उइभिं खालामदों जों बर' मानसिफ्राबा थैनानै थाजोबखो नुवाखै मालाय हारसा मानसियासो उइभिं खालामनानै नै दख'ना फानगासिनो दं টাকা বাইদেউ এইটো কয় টাকা 200 এ কম নহয় 100 তাহলে 160 मादै बेसेबां फाननो हाखो दिनैलाय दिनै गांब्रै गांबासो हाबाय गांब्रै गांबा ना मादैया बबेनि आं चिरांनि चिरां मा जायगानि चिरां सान्थिपुर मादैना दखानफोर दं नामा दखानाथ' आंना हरै अदालगुरियाव दङ हलसेल दखान अदालगुरि मेन टाउनावनो मेन दख'ना साप्लाइ हरो आरो दख'ना साप्लाइ हरो बा उइभिंफोर दं नामा मादैना हाबाफोर उइभिंथ' गैया ए नोङो माने साप्लाइ होयो आरो ना जोबोद मोजां ओमफ्राय मा हाथायाव थांबावो बे काजलगावनि अनगायै काजलगावल' फैयो ना आब' नालाय दखानाव मा दंब्रा दख'ना दं ब्लाउस दं ओरै गासिबो ओमफ्राय फानो ए बबेनिफ्राय लायो बे ब्लाउसफोरखौ ब्लाउसखौ जोङो क'क्राझारनिफ्राय लाबोयो आरो जायगायावबो होफैयो हलसेलारफोर ओरैनो बेसेबां गोबाव जाखो बे फालांगि खालामनाया आङोथ' 10-15 बोसोर जाबाय बाब्रे बा सिख्लानिफ्रायनो नामा फिसाला उन्दैनिफ्रायनो होदों ओमफ्राय मा बाजाराव थाङो थांनायाथ' बेयाव काजलगावल' फानो काजलगावल' रेडिमेड दखान दङ बबेहाय दङ रेडिमेड दखाना ए काजलगाव हाथायावनो मा नाम दखाननि नामालाय सरस्वती दख'ना स्ट'र सरस्वती दख'ना स्ट'र ओमफ्राय आं खोनानो मोन्दों दि बे काजलगाव हाथाय बाजारावहाय हारसाफ्रा बेबायदि जिरायनानै दख'नाखौ फाननो मोना होननाय बे नंगौ नामा नंगौ जों फानहोआ बिसोरो हलसेलाव होफैबा होफैनो हायो जों बिदि जिरायनानै फानहोआ आरो जोबोद मोजां जादों होमब्ला नोंसिनि बे बर' आइजोफोरनि दख'ना फानग्रा फालांगिफोरनि इउनिटि जानाया जोबोद मोजां जादों माने बिदि फानहोयोबा बिसोरो खम रेटआवनो होयोना जों जेसेबां हलसेलाव लाबोयो बिसोर बिदिनो रिटेलाव फानलांलाबायो जोंनाबो बिजनेसा माबा गाज्रि जायो बिस्राथ' मालाय थाखा फैसा दं नालाय थाइसे थाइनै खमबाबो जेबो नङा बिसिना जों जेसेबां दामाव लाबोयो बिसोरखौ बिदि जिरायहोबा बिसोरो बेसेबां दामावनो फानो आरो होमबा नोंथांमोनहा खोनानो मोनबाय नै थारैनो कनफार्म जामारबाय बे काजलगाव हाथायाव माने गुबुन हारिफोरखौ बे दख'ना बर'नि गानग्रा जोमग्राखौ जिरायनानै फानहोआ जाहैदों रिटेलाव हलसेलावबा बिसोरो मोनगोन होफैनोबा मोनगोन ना ओंखायनो जेसेबांखि कमिटि मेम्बारफोर नोंथांमोनहा मोनसे स्ट्रिक्ट रुल खालामदो बे काजलगाव हाथायनि बायदि जाहाथे गुबुन हारिया बे बर'नि गाननाय जोमनायखौ जिरायनानै फाननो हायै बायदि बे हाथाय दिनावहाय दा नोंथांमोनहा बुजिबायबा बुजिदो आं बेखौनो माने गुरै खावलायो जेसेबांखि बाजारनि कमिटि मेम्बारफोर नोंथांमोनहा एसे रुलखौ स्ट्रिक्ट खालामदो जाहाथे खालि जोंनि बे बर' आइजोफ्राल' माने जिरायनानै बे हाथाय बाजाराव फाननो हानाय बायदि फंबाय जोंनाबो फिसा गोदान चेनेल खुलिनाय दं जोंनि चेनेलखौबो खोन्थाना होदे मा नाम जाखो चेनेला SS ब्लग नं 1 मा भिडिअ हगारो बाहाय ओरैनो संनाय खावनायनि बेरायनायनि ब्लग भिडिअ खालामो आरो फंबाय होमबालाय नै आब'नि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो कास्टमारफ्रानो गैथ्रा बिराद खम मानो होनबा दा गायनाय फुनायनि बोथोर नालाय आं सोंदोंमोन बिदिनो 8,000 9,000 9,500 बिसिनानि दामा गावबागाव खमायनो हायो गावबागाव बासिनानै बायनो हायो आरो दाम दरफोरखौबो गावबागाव मिलायलायनो हागोन आरो नों जेसेबां खमायनो रोंगोन एसेबां खमाव मोनगोन फानग्राफ्राथ' एसे बुरजाखौनो होनखायो नालाय दंफांनि सफा सेटबो दं बिदिनो 16,000निफ्राय लानानै
40,000 सिमाव दङ सिगुन काठनि सिसु काठनि बङाइगाव बरपेटा क'क्राझार धुबुरी गासैनिफ्रायबो फैनानै बायफैजाहैदों बेनिफ्राय बायस'नानै लाङो बेनिफ्राय गाव गावनि जायगायाव दखानाव फानहैयो जाहैदों मानो होनबा दासान्दि चिरां जिल्लायाव दंफाङा एभेलेबल दंथ'यो नालाय बेनि थाखायनो माने दामफ्रा एसे खम बाहाय बेनो सबसे दामसिन जाहैदों बे बेडआ गंसेयावनो 80,000 जाहैदों आरो गोबां रोखोमनि बेड डिजाइन दंबावो 60,000 50,000 बेफोरबायदि